सोर दं कमेन्ट हरदो लाइक खालामदो जोंहा अननानै सोर दं कमेन्ट हरदो लाइक होदो जोंहा अननानै Suniana, Monday Suniana Kumari, hi, hello. Monday up, Zen blog, hello, hello, hi. Hi, hello. Monday, yes. Suniana Kumari. कैसी है अपना मजा ही रंग ना कैसे है आप अपना किचन मैंने आपको ज्वाइन किया
Rohalah kan dia. Orang tanggulai bay. Please watch my video. Okay, okay. Hi, hello, hello, hello. Share dong komen hode like kalam de jang ha. मुझे सपोर्ट की जरूरत है, प्लीज रिटर्न. Okay, comment. Hello, hello, hi. Share dong comment, like please.
Mudah Romance official. Hello sister. Hi. Ma kabar mazang. Romance official on. Namaste. Thank you. Namaste. Romance official. Ha. Allow buwan to yale. Romance official. Ang hani LBO. Comment ko na raw ba. Mandiya. Bodo language maker. Hello Bajayne. Hi. Bodo language maker. Like for the online. Romance official. Navajit Boro. Hello sister. Hi Navajit Boro. Like for the Romance official ma kalam deng ne erindong.
Alina Basumatari blog. Hello. Hello, good evening. Good evening. Good evening. Alina Basumatari. Navajit Basumatari. Like hoबाय. Thank you. मा खालामदों नवजित बसुमतारी? रमास अफिसियेल जों जयनि लाइभआवबो थाङो। बेखौ मा होनदों ना लाइभबो फैयोनो। जों जायनि लाइभआव थाङो बेखौ जों लाइभबो होयोनो। रमास अफिसियेल नवजित मा होनदों नवजित बर' मोजांनो। रमास अफिसियेल आलिना जयेननो। आलिना जोंहा रमास अफिसियेलजों जयेन जादो। आलिना बसुमतारी रमा अकेनो। रमास अफिसियेल नों लाइभबो फैयो। नोंनि लाइभआवनो। नों लाइकबो फैयो नोंनि लाइभआवनो। MS माथो बहा थांखो? दावखोलाजोब्बायलै कमेन्टआनो। MS माथो खोमसिनो। खोमसिथ' आरो लाइन गैया। नवजित बर' आन्दायलाजोब्बायलै आं। नवजित बर' आगै गोदान लोगो खालामनो खिन्थानो। सोर दं लोगो जालायलायदो। बड' लेंगुवेज हेलौ बाजै। आंनिखौ ब्लु खालामना होखाबाय। रमास अफिसियेल MS जयेन एलिना बाग्लारि रमा लोगो जाबायनो। रमास अफिसियेल बड' लेंगुवेज खाम जयेननो। मनज बर' अननो। नवजित बर' एलेना आगै जयेन खालामनो। एलेना जोंहा नवजित बर'जों लोगो जानांगौनो। मनज बर' लाइक दाननो। थेंक इउ। एलिना बाग्लारि रमा अकेनो ना दहायनो। मनज बर' अन। हाय हेलौ अन मोनाखै?
Romas official on. Thank you, thank you. एलिना बाग्लारि सोर गोदान लोगो जादोनो जोंहा सोर लोगो गैया लोगो जालायलायदो एसएम बर' अन नबजित बर' जानांनो मा होनदो जानांनो होना एलबियाव थांखो एलबियाव फैबा नों फोरमायनांगौ गासैखौबोनो ए नंगौ नामा नबजित बर' आं रोंलायलाङालै एसएम बर' अन एलिना बाग्लारि मा होनदो अके नो बड' लेंगुवेज मा होनदो मनजमोन खोमा मनज अफिसियेल लोगो खालामबाय आंखौबो साब खालामनो लोगो खालामबायनो जोंहा मनज अफिसियेल जोंहा बड' लेंगुवेजखौबो लोगो खालामदो मनज बर' लाइक दान थेंक इउ मनज बर' लाइक दान थेंक इउ नबजित बर' नोंनि एलबियाव थानायफोरखौ नोंसो बुंनांगौ बयजोंबो लोगो जा होनना नंगौ नामा नबजित बर' लोगो जालायलायदो आं ब्लु होखादोंना सोरजों सोर लोगो गैया लोगो जालायलायदो जोंहा होनदों एलिना बाग्लारि नबजित बर' लोगो जाबाय दे नो नबजित बर' जोंहा एलेना बाग्लारिया लोगो खालामबायनो नोंबो खालामदो रमास अफिसियेल एलिना दानसेकनो एलिना जोंहा सेक बानायनांगौनो रमास अफिसियेला खालामबायनो एलिना बाग्लारि थेंक्स रमानो रमास अफिसियेल मनज खामजयेननो मनज जोंहा रमास अफिसियेलजों जयेन जादो लोगो गैयाबा मनज बर' अन नबजित बर' थेंक इउ सिस्टार लोगो जानायनि थाखायनो मनज बर' अन मा खालामदों मनज बर' न'आव थांबाय नामा रमास अफिसियेल
Manas Boro, hi. Hello. Maya. Angna gila. Nobojit Boro, Roma sister लोगो जादोनो Roma sister जों Roma official जोंहा नबजित बर'जों लोगो जादो लोगो गैयाबा लोगो खालामलायदो बड' लेंगुवेज मोनदो एलिना आब' लोगो खालामबाय आंबो दावखोलायलांबाय एलिना आब' लोगो खालामबाय नोंबोमोन खोमा नोंबो आंखौ खालामनो एलिना जोंहा बड' लेंगुवेजआ लोगो खालामबायनो नोंबो खालामफिनदो मनज बर' अन रमास अफिसियेल अके नबजितनो मनज बर' अन मा खालामदों मनज बर' नबजित बर' मा बाथोन देदो नामा मिसेस आगैनो बाथोन देयाखै बानलु देदों मस्ला होनलायनो बड' लेंगुवेज मा ओंख्रै संखो बाजैनो जोंहा ओंख्रिया माबासो जोगोनार बुद लगायमोनदो मनज बर' अन रमास अफिसियेल नबजित भिडिअ रानिंनो मनज बर' रमास अफिसियेल बड' लेंगुवेज जयेन नबजित बर' थेंक इउ रमानो आंलाय फरायनायखौनो फरायबाय दं नामालाय कमेन्टआनो माबा दावखोबाय दं मनज बर' मबाइल रमास अफिसियेल आवगोलनिया नबजित बर' न'आव सोर दं न'आव सोर दं रमास अफिसियेल मनज बर' अन
रमास अफिसियेल माने नबजित दानसेकनो नबजित जोंहा कमेन्ट सेक बानायनांगौनो रमास अफिसियेला हरबायनो मनज बर' मनज बर' गाबोन जोंना भट दंनो आंनिखौबो हो पेटला मनज बर' मा खालामदों मनज बर' रमास अफिसियेल नों हारसिं खेवबाय माथो रोङा थेंक इउ अन थानायनि थाखाय रमास अफिसियेल मनज बर'आलाय मा हरदो मनज बर' अन मानदे जोंहा सोर फैदो मेगना दानलाय लांबाय जेरि बसुमतारी हेलौ आब' हाय आगै सोरो जोंहा बड' लेंगुवेजआ माने सोर आंजों लोगो गैया लोगो जादो आंबो लोगो खालामगोननो सोर लोगो गैया जोंहा लोगो जालायलायदो कमेन्ट हरलायलायनानै दोनदो धनु अन मनज बर' अन रमास अफिसियेल नो मनज बर' मा बियो नो माया मा बियो मनज बर' अन माबा आफाथालायावनो स्पिड जादों आफाथालायावनो रमास अफिसियेल बड' जयेन जा मा होनदों मन' चेनेल आंना नों फैनो आरो माखाया दंमोन ना माबाया है आवगोलनि लेखा माखाया ससियेल रमास अफिसियेल थेंक इउ अन थानायनि थाखाय आंनि एलबियाव दसे सम सापर्ट खालामनायनि थाखाय जेरि बसुमतारी डिनार खालामबाय ना आब'नो खालामथ'वाखै जोंहा जेरि बसुमतारी अननानै लाइक होना होदो एसे थांजोब्बाय नामा थांजोब्बाय खोमा मनज बर' अन मा खालामदों मनज बर' ओंखाम जाबाय नामा
रमास अफिसियेल जेरि खाम जयेन जेरि जोंहा रमास अफिसियेलजों जयेन जादो। जेरि बसुमतारी मा ओंख्रि संखो आब'? नै जोंहा ओंख्रिया माबासोलै जोगोनार बुट मा लगायना संदोंबा। नोंसा जाबाय नामा जेरि बसुमतारी मा ओंख्रि? रमास अफिसियेल रमास अफिसियेल 0 जाबाय नों फैयानो मानसियानो गैया एलबियाव। थांजोब्बाय खोमा मानसि माखाया। मनज बर' थांजोब्बाय खोमालै रमास अफिसियेल। रमास अफिसियेल नेट प्रब्लेम नोंना नेटआनो थांलाय फैलाय नेट नांनो नागिरा। सानै साथाम सासेल' देखायबाय दं।
Manos official manos बर' मनज बर' अन रावबोआनो गैला माथो मनज बर' आरो रमा अफिसियेलल'सै बड' लेंगुवेजआ मा होनदों आं दं बाजैनो ओंखाम जाबाय नामा जोंहा बड' लेंगुवेज बड' लेंगुवेज जाथ'वाखै बाजै संगासिनोसो आंनो मा ओंख्रै बड' लेंगुवेज मा होनदों जा मनज बर'आ जाबायना नोंसोरखौ होनदों जोंहा जाथ'वाखै माबासो जोगोनार सवाबिन बड' लेंगुवेज दालि नाथुरसो संगासिनो गोथाव मनज बर' अन मनज बर' अन
मा जाखो मनज बर' रमास अफिसियेल बाय बाय थेंक इउ आंनि एलबियाव दसे सम थाफैनायनि थाखाय रमास अफिसियेल ओंखाम जाबाय नामा मनज बर'? सासेल'सै Who is this? नोंबो होजायो नांहोजाया थांजोबलायबाय Hello guys.
मनज बर' अन ओंखाम जाबाय नामा मनज बर' माथो खोन्थाहराबो